थांनोसै फट' दिखांनो देवानिया होनलाय फट' दिखांनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर जोंनि पार्टि ग्रुपनि गोदान ग्रुप खुलिहांदों होनलाय नै फट'याबो डेन्जारसो पुरा मोखां गंसे लाखानाय दे गोख्रै आरनाया एप्लाइ बानायनो थांनो नागिरदों आरोना जोङो दायोहाय गोदान मोसानाय हेलौ लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर जों दायोहाय आरोना फट' दिखांनो थांगासिनो माने गोदान मोसानायनि एप्लाइ फर्म फिलआप फैदों आरोना ओमफ्राय जों बेखौनो फिलआपबो खालामगोन आरो फट'बो दिखांगोन आरोना क्रिस्टि मोसानायनि फर्म फैदों बेयावहाय जोङो एप्लाइ बानायनो थांगासिनो स' लोगोफोर बेखौनो आं सर्ट भिडिअ बानायबाय नोंथांमोनजों शेयार खालामो ना नोंथांमोना नायलांबाय थादो फर्म फिलआप खालामगासिनो आरोना लोगोफोर मोसानायनि ओमफ्राय सल' खन्नायबो फैदों ओमफ्राय जों दायोहाय मोसानायनिखौ खालामदों आरोना Bye bye.